बाबु नानि मोन नै जायफोरा माने जायफोर फरायसाफोरा क्लास 1 to 3 निफ्राय क्लास 5 सिम फरायगासिनो दं बिथांमोननि थाखाय जागोन आरोना बे माने जायफोर इंराजि फरायनो हायाखै इंराजि सोदोबखौ फरायखांनो हायाखै दा बिथांमोननि थाखाय आं मोनसे मन्त्र लाना फैदों बे मन्त्रखौ जुदि मुखस्थ लाखियोबा बेनि गेजेरजोंनो फरायनो हागोन फैदो जों नायग्रोनि जों गिबियावनो बर' रावनि जिथु बर' फरायनो थाङो बा देबनागिरि हांखो लिरो नङा होमबा क ख ग अ आ थिग बेबायदिनो इंराजिनि जों माखौ हाग्रोनांगोन भावेल लेटार हानांगोन मिथियो नङा होमबा जोङो भावेलाव दङ ए इ आइ अ इउ दङ थिग बेबायदिनो जोङो ए इ आइ अ इउ बेखिना भावेल आरो मोननै दंबावो जायखौ जों सेमि भावेल होनना बुङो डब्लिउ आरो वाइ W आरो Y खौ जोङो सेमि भावेल होनना बुङो खावसे भावेल खावसेया माने खौरां हांखो कनसोनेन्ट लेटार माब्लाबा माने मा जायो बिसोरो सोलाय सोल' जायो माब्लाबा कनसोनेन्ट लेटार जागोन माब्लाबा मा जायो भावेल जायो गारां हांखो खौरां हांखो बिसोर सोलायो जेरै डब्लिउआ खौरां हांखो जायोबा वा बट जागोन आरो जुदि गारां हांखो जायोबा ओ माने अ इरम नोंसोर जागोन आरो दा बिदिनो वाइआ खौरां हांखो हिसाबै इअ जागोन आरो गारां हांखो हिसाबै इबो जागोन नङाबा आइ जागोन दा बेबायदिनो माबायदि आइ जायो जों बेफोरनि मोनसे दाजाबनाय हांखो दाजाबनाय हांखो सिफायनाय जिथु बर' मोनो नङा होमबा थिग बेबायदि जोङो सोलोंलांबाय थायोब्ला माने फरायनो हागोन आरो खमसे खम 7 डेजआव इंलिसखौ माबोरै पारफेक्ट फरायनो हागोन प्रनाउन्सिएसनखौ माने एसे माबा जागोन आरो नङा होमबा बे जाबाय मालायनि लेंगुवेज नङा होमबा बे हिसाबै मालायनि राव हिसाबै जों प्रनाउन्सिएसन एसे गोरबोर जानो हागौ थेवबो जोङो फरायनो हागोन जियानो जाथों दा नायदिनोसै ए बिसोर मा एआ बिसोरना महर सोलायो जोङो नुदों एआ माबायदि मा महर सोलायो ए जागोन माब्लाबा अ जालायगोन माब्लाबा आ जागोन बदमास माने मा धुलुन्धर सोलायबाय थायो होमबा एआ जोङो गोसो लाखिनांगोन मा माब्लाबा ए जागोन माब्लाबा अ माब्लाबा आ बिदिन्थि बायदि जों नायनो हायो नैथिंजाय ए जों मा जागायनाय नुदों जिहेतु ए बेखौ जोङो हमना लाबाय अ रिंसार जानाय दा जोङो नुदों मा BALL जोङो बेखौ मा होनना फरायो बल होमबा जोङो बे एआ मा जादों अ रिंसार फैदों बिआ ब एला ल नाव नेक्स्ट नायबाय एखौ जोङो ए हिसाबै हमना लायोबा सिगाङाव ए दं ANIMAL बा मा एनिमेल बेबायदि जादों थिग बा सिगाङाव जोङो जागायोबा एजों बेखौ जों ए होननानै गोसोआव लाखिखानांगोन माब्लाबा सोलायनो हागौ बे माने कनफार्म नङा दा नेक्स्टआव जों नायनि आ हिसाबै एखौ जों आ हिसाबै जायोबा BANA मा होनो बानाना जों थालिरखौ मा होनो बानाना दा बेबायदि सोलाय सोल' जायो जोङो बेवहाय खम सोदोब लानाय जादों उननि नेक्स्ट माने भिडिअआव मा जागोन जों गोबां सोदोब लाबोगोन आरो बेबायदिनो जिहेथु जोङो गिबियाव माबायदि महर सोलायो बेखौ जोङो नायग्रोनोसै नङा होमबा भिडिअ नेक्स्ट लाबोगोन जेब्ला बेयाव माने फरायनो गोबां सोदोब लाना फैगोन बेनि उनाव जोङो एनि उनाव मा फैयो इ गारां हांखो फैयो इखौ जों गुसुङै लानो हाबाय बेनि उनाव ए ओइ नङा बियो ए बेनि उनाव आ इखौ जोङो मोनथाम महराव मोनो माब्लाबा गुसुङै जागोन माब्लाबा ए जागोन माब्लाबा आ जों बेखौ नायदोनो हायो बेहाय नायदो बेयाव दं इखौ जों गुसुङै महराव लायोबा मा होनो एलिफेन्ट बा जों सिगां हांखोआव सिंगल इ थायोबा एलिफेन्ट इखौ लाखानांगोन सिगाङाव बेनि उनाव ए हिसाबै KEPT बे मा होनो केप बेनि उनाव आ हिसाबै लायोबा आ महराव TERM टार्म दा बेबायदि होमबा जोङो गिबियाव थायोब्ला इखौनो हमना लानांगोन बेनि उनाव माब्लाबा नै दा बेखौ मा होनना फरायगोन इ होनना फरायगोन ना ए होनना फरायगोन दा बेबो मोनसे खोथा इंलिसआ बेबायदिनो सोलाय सोल' जायो होनना बुंदों गारां हांखो माने मोनसे आखरानो खैथा धरननि मा जायो महर सोलायनानै रिंसाराबो सोलाय सोलाङो होमबा जोङो बेखौ ए होनना फरायगोन नङा होमबा बेबायदि बेनिखायनो जों सोदोबखौ गोसोआव लाखिनो गोनांथि जायो नेक्स्टआव जों नायदोनिसै
इनि उनाव जों मोनो I बे I आबो मा जायोनो माब्लाबा सरि बे I बेबो मा जायोनो I आरो गोसोम I दा जों बिनि बिदिन्थिखौ नायदेरनांगोन होमब्लाना बुजि मोनगोन I आदि माब्ला I जायो माब्लादि E जायो बेखौ दा नायदो I माबायदि I जाखो दा नैखौ जों मा होनना फरायगोन FIN बेखौ जों मा होनना बुङो फाइन हमना ला फाइन दा बेबायदि दाजाबोब्ला मा जागोन बेबायदि दाजाबोब्ला जों नैयाव आ या महराव सोलायना फा जाबाय बिनाव गुसुङै थालांनानै मा जाबाय स्न' बेबायदि जों फाइन बेनो जाबाय बेबो बिदिनो फाइन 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 नाइस काइट बेबायदि जाबाय बिनाव गुसुङै महर लायोबा फिस इया मा जादों इ फ इ फि स फिस किस बिनाव मिस जिल बिनाव किं बेबायदि जादों बिनाव आयाबो आ जाबावो फाग्लासो फार्म FIRM फार्म बिनाव मार्क दा बेबायदिनो जोङो उनाव माखासे सोदोबफोर लाबोयोब्ला फरायनो हागोन आरो दा बेबायदि सोदोबफोरखौ जों गोसोआव लाखिनांगोन दा बेहाय आइनि उनाव मा फैयो अ भावेला दा बेवहाय जों नुदों अआनो जागोन मोनसे गिबियाव बेनि उनाव मोनसेया मा जादों आ मोनसेया जायो आरो मा बबो जाबोयो होनना बुंदों दा बेखौ जों नायनांगोन जोङो गुसुङावबो माब्लाबा महर सोलायनो हागौ बेबायदि गोसोआव लाखिनांगोन दा जों बेखौ गोसोआव लाखिनायनि मोनसे खायदाया बेनो सोदोबफोरखौ गोसोआव माने फरायनांगोन आरो ओंखार सोदोब बेनि बेखौ जों नायखादोंनि इउआ मा जायोनो इउ मोनसे बेनाव आ मोनसे गुसुङु मोनसे इअ मोनसे नाय बे इउआ गारां हांखोब्लाबो माब्लाबा मा खौरां हांखोनिबो महर लायो दा बे रिंसारनि लोगो जायो दा जों बेखौ नायदोनि दा जों बेखौ अ रिंसारखौ अ महराव लाग्रोनोसै अखौ लाग्रोबाय अनियन अकुपेशन अफार बायदिसिना अफार बेबायदि जाबाय मोनसे वाब वान बे वाब जादों बेयाव दा बेबायदि बेनियाव मा जाबाय आनो बेखौ एक्सुवेलि बेखौ मा बेखौ नाय बेखौ माब्लाबा मा होनो सान होनना फरायनाय खोनागोन सोरबा सन होनना फरायगोन दा बेनोथ' खोथाया प्रनाउन्सिएसननि एक्सुवेलि खोथाया मा सान मानडे बे जाबाय अआनो आ जालायबाय बेयाव मन्डे नङालासिनो मानडे दा बेबायदि दा नेक्स्ट नायदो बेयाव जोङो बेवहाय नुदों इउनिभार्सिटि बे जोङो बुंबाय थायो मा इउनिभार्सिटि खिन्थु मा बेहाय मा जादोंनो इउआवसो जानांगौ बे मा जों बेखौ इउखौ मा फरायो निरखम फरायो इउ खिन्थु बे इउआ मा जाबाय बेवहाय इउनिभार्सिटि दा मा होनो बेबो मा जादों इउनि मा होनो इउनियन मा होनो इउनियन दा बिदि बेनाव बे जादों मा आ जादों आमब्रेला बेबायदि दा जों बेखौ मिथिबाय मा इउनियन नियन बे जाबाय आमब्रेला दा बेबायदि बे जाबाय आमब्रेला बे जादों इउनियन बेबो इउनिभार्सिटि दा बेबायदि सोलायो आरो दा बेबायदिनो मोनलांबाय थागोन दा जों मोनसे नायबावदोनि नेक्स्ट भिडिअआव जोङो नायबावगोन बिदिनो चेनेलाव गोदानै जायफ्रा फैदों माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जायफ्रा उन्दै गथ'फोर दं बिथांमोननो माने बेनि गेजेरजों फोरोङोबा माने इंलिसखौ खम समनि गेजेरावनो हागोन आरो खमसे खम मोजां गोसो होनानै फरायोब्ला माने 7 daysआवनो माने इंराजि फरायनो हानाय जागोन आं बेनिखायनो माखासे आरो उननि भिडिअ सोदोब लाबोगोन जायफोरा माने जोबोद गोनांथार फरायनायनि थाखाय